फाइनली दिल्ली पहुंच गया नायदो जोंनि राजधानिखौ एसे समायना गोदान दिल्ली di nama Sila Kuruduar Damdama Ayo moनसे आरो ini mobile channel langjagun mobile ka sai camera ka dekha khana go ei singo khalan ke khala nilai na bazarani kaya sampai boleh langkut Loko pilot ebong guard running room Loko pilot एवं गार्ड running room Aya, you lihat itu ah. Nang, Narendra Modi itu ikut lagi dong. Nang. Yogi ini jago bang cepat. Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov. सफैलायबाय फाइनाली दासो पुरा लेलायनो नै मानसिफोरा अबस्थाया Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov, Bodolen, Mohuchov. Harimu jaugaथायनि महुचब गेरेमसा हारि दानायनि महुचब गेरेमसा हारि दानायनि महुचब Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov अबस्थाया नै थानायनि अबस्थाया आरो Taulay rantre yes सानसे जाया dia tambah juga danai ini nidamis udah Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov जोंना रुमा नै ग्ल'विन होननाय मोनसे रुमाव जों दंफैयो आरो मा बेबस्थायानो बेबायदि ओमफ्राय नै गामसा गानगासिनो रिल्स खालामनो नामायगासिनो गयश्रिया अबस्थाया बिदि नै मा जानो मोनसिगौ जों माने बेयाव दिल्लीयाव अलरेडि जोंनो जायगा होखादों आरोना उन्दुनाय जानाय लोंनाय खिनाय गासिबो होखाजोबदों
बा जों बेयाव एफा बुरजा मानसि नालाय थानो सुखुवा बोरैबा बुरजाथार नालाय बेखायनो जों गावनि फैसाजों बयबो लोगो नांनानै मोनसे हटेलाव फैदों ओमफ्राय जोंनि हटेला बेनो टेरेरें Opsiunea zaključila program. खुलुमबाय जों दायो बड'लेण्ड महत्सव फैदों नोंथांमोननो देखायगोन इयाव मा मा जागासिनो दं दा दसेनो नोंथांमोना नायनो हागोन जोंनि भिडिअनि गेजेरजों रामलीला बेयावनो आरो मा जानाया Ve daye kasih video ini पूरा फोटो लगा sini वो ini फोटो लगा sini terus siapa tuh Hirin mai kakalari बिथांखौ बुथारनायनि फोसाबनायनि बे बड'लेण्ड महत्सवआव बेखौबो होनाय जादों आरो मा बे फट' लागासिनो बे गलफ्रानि टीम जोंनि बे गुबुन गुबुन हारिनि मोसानायफोरबो फैदों बेहाय बर'नि अनगायैबो राभा गार' गासैबो फैदों आरो मा इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव खुंफुंदों आरो मा बड'लेण्ड महत्सवखौ चेयरमैन अनिल बसुमतारी मानगोनां बिथां इस कार्यक्रम में उपस्थित हुए हिंदुस्तानी कानूनी साहित्य सभा की सभापति प्रोफेसर रमेश बड़ुआ ट्रस्टी प्रोफेसर रमेश बड़ुआ सार जी बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारि मानगोनां बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खावग्रा ब्रह्म मानगोनां बिथां बिटिआरनिनो बुंथि जोंहा आर्टिस्टफोरनि फट' लानाय सोलिगासिनो नै गैला आदा itu baru lagi sekarang sedih wow गेदेर गेदेर बिल्डिं नुबाय दिल्लीयाव फैनानै बेसेमा गेदेर गेदेर
Esang kedet-kedet nubai. Hai kedet-kedet no nubai. Kedet-kedet. Esang kedet-kedet no tu. Kidir-kidir noa kedet-kedet no nubai jung dilihat fina nih. Esang kedet-kedet no tu. Masang panang tu. 땡게 Nungamar nang tu te. 또래 비rat masang panang du Esang tahu dong nih Josi. sang tahu dong aray ma tv sang kalau Kalau mabi. Kedet-kedet no nubai. kita second kutu benar Masang-masang pa bibar parnan dong. ada masih berapa pakar sih kira kan Dilio jong pura thabai kasne sumagani gani level mari nani. Pura level mari thabai kasne. Gali gali.